खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब जोंनि गोबां सुबुंफोरानो एसेल' खामानि मावनायनि गेजेरजों थाबैनो जाफुंसार जानो लुबैयो आरो खम समनि गेजेरावनो गोबां रां बुथुमनो लुबैयो दा बेनि गेजेरावनो नोंथांमोननिसिम लानानै फैदों मोनसे गोनांथार रादाब दायो मा सोलिगासिनो दं आसामाव रां आर्जिनायनि गोरलै राहा नागिरनानै सुबुंफोरा गावजों गाव थगायलायदों गुबुननि आर्जिखानाय रांखौ थगायनानै लानानै खारदों दसे समनि गेजेरावनो रांखौ 2 गुन 3 गुन खालामनायनि समायखिराजों रायजो राजाफोरखौ लुथिदों बावैसो सान सिगां डिबि स्टक ब्रकिं केलेंकारिनि उनाव दायो गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव मोनसे स्टक ब्रकिं केलेंकारि नुजाथिदों डिबि स्टकनि उनाव दायो एडि स्टक नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों डिबि स्टकनि उनाव दायो एडि स्टक बे समाव गुवाहाटी नोगोरमानि नोगोरारिफोरनि खुगा खुगा एडि स्टक डिबि स्टकनि बिगोमाफोरा जेरै सुबुंफोरनि कौटि कौटि रां लानानै खारदोंमोन बेबायदिनो एडि स्टकनि बिगोमाया सुबुंफोरनि कौटि कौटि रां लानानै खारखोमानायनि खौरां मोननाय जादों दान मोनथामनि गेजेरावनो रांखौ 2 गुन खालामनायनि समायखिराजों गोबां सुबुंफोरनिफ्राय कौटि कौटि रां लादों होननानै मिथिनो मोननाय जादों नंगौ अल्पना दास मुंनि सासे आइजोनि सायाव दान मोनथामनि गेजेरावनो रांखौ 2 गुन खालामनायनि समायखिराजों रायजो राजाफोरखौ लुथिनायनि दाय जाबसिनदों थगायजानाय सुबुंफोरा बे समाव अल्पना दासआ सुबुंफोरनिफ्राय थगायनानै लानाय कौटि कौटि रांखौ लानानै गुवाहाटीनिफ्राय खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों डिबि स्टकआ जोबोद खम समनि गेजेरावनो 50,000 रांखौ 1 लाख रां 1 लाख रांखौ 2 लाख रां खालामनानै होगोन होननानै सुबुंफोरखौ थगायनानै रां लादों आरो जोबथायाव बैफोर रांखौ लानानै खारबाय बे समाव डिबि स्टकआव रां दोननाय सुबुंफोरा हालाय हाफाय जानानै दङ गरसे गरनै जमा खालामनानै दोनथुमनाय धोनखौ दसे समनि गेजेरावनो फानसेयाव फाननै खालामनो लुबैनाय सुबुंफोरा बे समाव खाफाल हमनांदों